बनसुनि सोमावसारनायाव मानो दिफेन बर' खेबले खेबले एबसुनि आफादगिरि दिफेन बर'नि मुं लानायखौ नुनो मोन्दों बनसुनि सोमावसारनायाव बेबादिनो थांनाय सानखालि अदालगुरिनि सोमावसारनायाव फिन एबसुनि आफादगिरि दिफेन बर'नि मुं लानायखौ नुनो मोन्दों मुं लानायजों लोगोसे बिटिसिनि बारग'सिब हाग्रामा महिलारिजों दिफेन बर'खौ रुजुदों। होमबा डिफेन्सारा सोर आरो हाग्रामा सारा सोर सानैबो एखे होमबा डिफेन्सारा सोर आरो हाग्रामा सारा सोर सानैबो एखे नाथाय सासे राजखान्थि दैदेनगिरिखौ फरायसा आफादनि दैदेनगिरिजों रुजुनाया बेसेबां गनायजाथाव नोंथांमोनहा सानदोंना बयबो मिथिगौ बर'नि सोमावसारनायनि जारिमिनाव सरकारखौ रायदोंब्लाबो बबेबा मोनसे माहारियारि आफादनि दैदेनगिरिखौ रायनायखौ नुनो मोनाखै नाथाय दिनैनि समाव बावैसो जोनोम मोननाय बनसु आफादनि दैदेनगिरिफोरनि खुगायाव माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरनि मुं लानायखौसो नुनो मोन्दों जायनाखि गावजों गावनि गेजेराव गोजोन गैयै थासारि लाबोनाय थांनाय सानखालि एबसुनि आफादगिरि दिफेन बर'खौ बनसुनि दैदेनगिरि सन्जय नार्जारिया आरजाथावै बाथ्रा बुंनायखौ लानानै अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सहायनानै थानो हायाखै खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रोङै बनसु आफादखौ सोंखारिदों अदालगुरि जिल्ला एबसुआ आरो बेनि सायाव रायजो राजाफोरनिसिम रोखा खालामनानै होदों लोगोसे सन्जय नार्जारिखौ निमाहा बिनांगौ होननानै बुंदों अदालगुरि जिल्ला एबसुआ। गिबियावनो बड'लेण्डनि मोनफ्रोमबो निउस चेनेल गासैखौबो जों साबायखर बावगोन जोंनि हांख्रायनाय लेखा नोंथांमोना नुजाफैबाय आरो नैथियाव बड'लेण्डनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम जोंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय दिनै नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जों मोननैसो बाथ्रा एसे क्लेरिफिकेसन जोङो मोननो हास्थायदों बेनो जाहैबाय मैया बनसुनि सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि बिथां सन्जय नार्जारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरि सार मुस्रि दिफेन बर' बिथांखौ नंखाय बाथ्राखौ रिफारेन्सआव लाबोनानै जि बिटिसिनि मानगिरि बारग'सिब हाग्रामा महिलारिजों कम्पेयार खालामनाय आरो माखासे कालार फुननायनि जि एसे सुलुन लादों बेखौ जोङो फार्स्टलि कन्डेम खालामदों आरो बिथांमोनखौ खावलायगोन बेबायदि नंखाय बाथ्राफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि मानगिरि आफादगिरि बिथांमोनखौ माने कालार फुननो नाजानाय बेबायदि सोरबा पलिटिकेल हान्जानि दैदेनगिरिफोरजों कम्पेयार खालामनो नाजानायनिफ्राय गोजानाव थानांगौ बेखौ आरो बेबायदि एलिगेशन्सफोर लाबोनायफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ जों बेखौ स्ट्रंलि बिथांमोनखौ दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जों माने खावलायहरदों आरो सन्जय नार्जारि बिथाङा मैया जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरि सार दिफेन बर' बिथांखौ बुंदों जे माने बड'लेण्ड मोननायनि जोंनियाव क्राइटेरिया गैया बड'लेण्ड होनो थाखाय सरकारा जेबो पलिसि गैया होननानै दिफेन बर' सार बिथाङा मिडियायाव बुंदों बा बेबायदि बिबुंथि लाखिदों होननानै बुंनायजों लोगोसे हाग्रामा महिलारिजों माने बेबायदि कम्पेयार खालामनो बिथाङा नाजादोंमोन नाथाय बेखौ जों एसे क्लियारिफिकेसन जों होगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगिरि दिफेन बर' सार बिथाङा मालाबाबो बेबायदि बिबुंथि लाखिफेराखै आरो बेबायदि बुंफेराखै नंगौ मोनसे समाव मोनसे बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों जाय बाथ्राखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बा भारत सरकारा बुंदोंमोन जे जोंनियाव सेपारेट स्टेट दानायनि क्रिएट खालामनायनि जेबो पलिसि गैया होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बुंदोंमोन बे बाथ्राखौनो माने रिपिट खालामनानै सार बिथाङा फोरमायनो नाजादोंमोन जे माने जुदि पलिसि गैयाब्ला पलिसि दिहुननो नांगौ पलिसि बानायनो नांगौ बे बाथ्राखौसो बुंदोंमोन दा बेखौनो लानानै कमप्लिट सेन्टेन्सखौ बिथांमोना फकासाव लाबोआलासिनो जिखिनि ससे बाथ्रा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ पलिसि गैया होननानै बुंदोंमोन सेपारेट स्टेट दानायनि पलिसि गैया होनना बुंदोंमोन बे बाथ्राखौ सार बिथाङा रिपिट खालामनाय बे ससेल' बाथ्राखौ लानानै बिथांमोना मैया माने मिडियानि सिगाङाव बुंदों माने मोनसे एलिगेसन लाबोदों जे माने हाग्रामा महिलारिया 2018 जुदि आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि क्राइटेरिया गैया होननानै बुंदोंब्ला
दिपेन बर' सार बिथाङाबो माने क्राइटेरिया गैया सरकारहा जेबो पलिसि गैया होनना बुंदों होननानै बेफोर बाथ्राफोरखौ लाबोदों किन्तु बियो कमप्लिटलि बेसलेस बाथ्राफोरखौ माने कमप्लिट मा मिनिंजों मा बुंदों बेखौ एसे मोजाङै स्टाडि खालामनानै खोनासंनानै नायनानै लाना बाथ्राफोरखौ बुंनाया मोजां नंखाय बाखाय बबेबा ससेखौ माने दाननानै काट खालामनानै बबेबा ससेखौ आन्था पिकआप खालामना बाथ्रा बुंनानै कालार फुननायनिफ्राय गोजानाव थानांगौ बेखौ जोङो खावलायगोन आरो सन्जय नार्जारि बिथांखौ जों खावलायगोन बिथाङा मैयानि जि माने मिडियानि सिगाङाव बाथ्रा बुंनाय बेखौ बिथाङा क्लियारिफिकेसन होनांगौ उइथ सरि बिनानै निमाहा बिनायजों लोगोसे बिनि क्लियारिफिकेसनखौ बिथाङा होनांगौ बेखौ जोङो स्ट्रंलि दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों जों सन्जय नार्जारि बिथांखौ खावलायगोन आरो इयुननि समावबो जाहाथे नंखाय बाखाय बेबायदि कालार फुननो जाहाथे दा नाजाथों बेखौ जोंनिफ्राय गोख्रोङै खावलायनाय थागोन आरो जुदि बिथाङा थाबैनो जुदि मैयानि बे मिडियायाव बुंनाय बाथ्राफोरखौ उथायनानै लायाब्ला निमाहा बियाब्ला बिनि माने हेंथायै जोङो आयेनिक भाबै बिहित बेबस्था लानो जों प्रस्तुत जानानै दङ। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रेवथा सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।